मासिनरा हाथुरा फिसासो नै एकदम माबा दिखुरा गोजा मोनबाय आरोना फिसा गोजा लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय आरो नोंथांमोनाबो बरायजानायजों लोगोसे आरोना एसे नायना होलांदोलाय भिडिअखौ भिडिअआ दिनै मा जागोन नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल टाइटेलाव नायनानै होमब्ला नायदो नै हाथुरा मिस्टार दैथुन जावखुगासिनो दं आरोना मिस सिग्रेट एन्जरालाय खुरथेलायनायमोन आरोना गोजान माबा खुरथेलायनायमोन एन्जरा ओमफ्राय दिनैथ' दाथ' मोनथारनांगौ आरोना बे एन्जरखौ बैजों जावबाय जोङो मोननै मोनथाम होनब्लाबो मोनाखै आरोना ओमफ्राय नै दा नैबे खुरथेलायनाय दहाय नुनानै थांखादों ओमफ्राय बेखौ जों जावगासिनो आरोना फिसाबो गैयालाबो फिसायाबो बाव 6-7थासो थानांगौ गिदिरा ओमफ्राय माबायाथ' मा होनो बिमा बिफायाथ' एसे गिदिर थाखानांगौ मिस्टार दैथुन बोरैथो थांबाय नोंना बेजोंसो थांबाय थगायसो एन्जरजों थगाय जानांगौबा मानसिनाव बांसिन सालाक थायोब्रा होमब्ला बोरै थगाय जानांगौ दे थारमाने आंनि जानायखायनो बियो एकदम मेलेम गोनां आरोखि ना आदसा नोंनि माइखौ जानायखायनो माने मेलेम गोनां आरो बे एन्जरा ने सालाक गोरों आदसा मानसियाबोथ' खम नङा नामा मिस दैथुनबो थाङो मिस्टारबो थाङोलै ना मोननैबो माथो होमबालाय खाथियावसो फिमेल दङ मा मिस सिग्रेट नामानो जिग्रेटसो जाहैबाय माबायालाय मा होनो खुरनायालाय नैसै नै ओरैबो दङ ओमफ्राय ओरै आलि गोगोद दंखायो आरोना ओमफ्राय ओरैबो मारै होमबालाय बाला गोनांखौ जावनो हाया जाहैबाय नोंनिया गोजौआव गोरा ओमफ्राय सिङाव बाला आदसा नै बिदि जादों आरोना बेनिखायनो गिबाय जोंना गिबावबायसो बैजों थांबाय बियो बेजों जइन जाहैबायरा बियो ओरै जावो होमब्लाबो जोङो हायाब्लाबो एकदम सिस्टा लानानै जावखुथारगोन आरोना बे एन्जरखौ जों नागारा बानलु ज्रोम संख्रि दुन्दिया होनानैसो जों बे एन्जरखौ जागोन नामा येस थुनायनि स्टाइलखौबो रोंगौ माथो नोङो सावथालफोरनि थुनायनि स्टाइलखौबो आखाइजों खन'नो गोसो गैया आरोना नों होनब्लाबो ओरैसो जालायबाय फाग्लासो सिदा बेल' ओमफ्राय गुदुङा बे मोनसेल' बे साइडजों लागाव जों लागोनि सेंग्राफोरखौ लाफैलै एन्जरबो मोनजागोन दुन्दियाजों नामा दिनैथ' जोङो हिनजाव गैया रावनाबो ओमफ्राय दुन्दिया गोरलैजों जों ज्रोम जासिगोन आरो सिंगेल मानसि जाहैबाय हिनजाव गोनांबासो हिनजावनोबो एसे लांनो हायैसै होनलायगौमोन आरोना होमबा दा जों जाखुनसै आरोखि ना माबा ओरैनो हासिङै नामा सोर जाङिनि उल्था गानखो बोखोलाय गानाखैलै उल्था नङालै बोखो उल्था नङा ओरै सायो मोखांजोंसो बे माबा इउटिउबाव खालामदोलाय माबा जाङिखौ उल्थासो गानदोंमोनलाय नों नुबाय मोजाङालाय हाथुराथो बोरै बियो लामायाव फानग्रा 30 थाखानिल' बेहायनो लाजिदों देखायनोबो आदसा ब्रेन्डनि नामा थाया नालाय बेखौजोंहाय ब्रेन्डनि नामानो गैया उल्थासो बेनासो लामायाव फानग्रा 30 थाखा बे माबानि मा होनो ओरैनो हल हंगारग्राया आरो फेक्ट'रियावलाय 10 थाखानि मोनबावोसो गैला नोङो दैथुन दैज्लाङाव फुरा खस्थ' मोनसिगोन हिनजाव लादो हिनजावखौबो मादो जावहोदो नामा आलिखौ होदो मांगोना हिनजावफ्राबो जायो मालदारनि फिसाजोखौ थोनानै मा आलासि जानो थांसै दैखाराव मा दैलाङावहाय आदसा होमबालाय माबा आलिखौ खोबावला नोङो खारलांसै आइयो सेसलै माबाजों बिहावनाव अमा बेदरजों नामा बिहावाबो खोनो थोनदो होमबा खारबोफिनसैब्रा सेस बुद्धि गोरोंलै जों लागोनि सेंग्राफ्रा माथो बोरै थौलेयाव मोननायालाय बोरैथो एफा गोथौ थांखो दानो बिबा मारै बारनबोयामोन एफा गोथौनियानो बिदि जाबाय सिखाबायमोन खोमा बे जाहैबाय नार्भास जानायफोरखौ गोसो स्रां बानायफैदोंब्रा नंगौ जोंनाथ' दैथुना बिराद नार्भास जाबायमोन ओंखायनोथ' नङा बेना मेगना गोदाव सोराव नुलाबायो सोना बेना हाथुराना एसे मोजां नाय
खिजानो हाथार आंबो गावनि हिनजावखौ गोसो नुला आंनि हिनजावखौ गुफुर नुबाय होनखाबाय दा लोगो हमैनिया सेस खालि आयो मालाय दैथुननि हिनजावखौसो फजायबोदों आथुराया हिनजावानो सिनायलायाखैनो फाग्लाखौहाय मा साननानै नायदो थोस बिदि मालायनिखौ मोजां नुनो नाङालै आथुरा थोस एसे गाज्रि जायोना ओरैबायदि नोंगौ नाङा जाखोलै माबानाया थुनाया हो हनै रोङालै बियो हनै दै मासिन रा हाथुरा फिसासो नै ए नै हासुलायबाय माथो मासे मोनजेनबाय बोराय दंबाव फिसासो बियो ने सामब्रामजों दुन्दियाजों ज्रोम जासिगोन आरोना बियो जोंना जाङिनाथ' जानो हाया मेलेरिया जादों थैनांजोबनोसै हानाय नङा बियो सोर हिनजाव नङा होमबा थाबावगोन नुबायानो गाइस दा मोनबावसिगोन आरोना हिन्जावखौ फाइनालि मोनसिगोन जोङो बे हले बिमा जानांगौ इयो बिमा नङाला बिफा जानांगौ इयो होस हाथुरानि मेगना नंगौ नङा जाखो माथो नुवासै गोजौनियाव ना गाहायनियाव हा नोंखागौ ना ओरै फैलै फाग्ला दैथुन मा होसोलाबायनो हनै गोजौआवबो दङ बे गोजौनिनो बे बिदियाव नाम लाखायो बुनरा हनै गुदुं नुवाखै नामा नों फाग्ला मेगन आयु खदालखौ गाहरलायखाबाय फाग्लासो नायदो एबार मा जाङिबा नोंलाय हनै आयु बे नङाना दहैना बे नङाना बिनि फिसा गोजारा I am expert बोफ्लाव दोनहरदो हाथुरा सायावल' जावनांगौ होनबा ओंखारो गिनानैनो गिजोबखायो हनै जार मानसि जोङो गोथौबो दं बेनो आलदा रा ने बेनो आलदा नायसाय थोस नोंखायालै मानसि आयो बालासो सिथोब दङब्रा इयो दङ खुगासो ब्रुं थाङो एन्जरा मोनसे दङ एन्जरा मिथिबाय नाय नोंसोरो एन्जरा बहुद थागोन नों बे आदा फाग्लानि बारै मोनसेबो जाया दाखालिबो बेनो खोमालांदों डाइरेक्ट खा फुरुनगासिनो दं ओमफ्राय एन्जरा दासो ओरैबायदि फाग्लालै बे मानसिया गुदुं खोमाग्रा बायोबो हमद' नैजों मोजां गोबाबा बानाय मा खारनांगौरा बेलाय बे एन्जरालाय दे मोजां जावसाय दिथुन थोननाय बायदि जाव बिदि थोननाय बायदि जाव हनै जावफ्लंहैबायसो फाग्लाना खालामासै एन्जरानो बोरै गोजौसै नामा आयौ बोखाजोबखाबाय हनै हनै जाना बेबो फिसासो आयो खम जारला मासे मोनो साब्रैनि माखौ बिनि बिमाया बेसे गिदिर जानांगौ होमब्ला साननानै नायदो मा नुफैबाय माथो आं दहाय जावनानै गालायनाय खुरुनथायबाय नोंसोर नै बाहाग लालायबाय दा बियो गोगोद जाम्बालै मानसिया ओरै जावथायलै प्रमेस नङाला थागोन आं फिनि जावनायखौ बिसास फोथाया फाग्लासो होस जेब्लानाखि मायो मोनो होमब्लासो गुदुं जायो बेना देहाफ्रानो सोलेरफ्रानो गरम फाग्लासो ओरैबायदि जायगायावनो दङ ओरैबायदि बोफ्लाव आयु रोंबावानो दाना बिदिङालै जाव नायसाय नै गाइसमोन गोमाबायमोन आरोना गुदुङानो जोंना हाथुराया नागिरै बोखांमारबाय हाथुराजों देयै इन्जुर हनै कुल डाउन बेबी नै दंबावसै गुदुङा आयु थिंसायदोंसो माथो ने बै दंबावो नै गाहरलाबायबायसैलै
गैला मोजां जाव बिमायाबो बोरैबा सिखारलाबायनो हागौलै हाथुरा आयौ अन्थाइ मोनलायबाय ना मानो बिमा गैया जाखो बावनो अन्थाइ दं सेरसे सास्रांना लाजोब्बाय नै आरो दाना बिमानि गुदुङाथ' माहायलै ओरैबायदि टेनसन खालामो एन्जरफ्राबो गाइस नायदो इसिबां जावखो गैयालाबो आधा बिगासो जावबाय आरोना ओमफ्राय एन्जरखौ नायदो नै एकदम माबा दिखुरा गोजा मोनबाय आरोना फिसा गोजा बिमाजों बिफाजों माहाय खारखो मोनाखिसै ओरैबायदि टेनसन बिनिफ्राय लानानै ओरै जावजोब्बाय होमब्लाबो मोना लकेटआ नों मारखौ मोनदों आदुरा बिदि थगायजानानै बेल' मोननानै बिराद दुखुल' थाखाबाय नै सेसखारा बिदिल' मोननो नाङाना बे बिमा थानांगौ ओमफ्राय बिफा थानांगौ आरोना फिसा गोजा ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअ'आ एसेयावनो मोजां मोनदोंब्ला आरोना लाइक शेयार कमेन्ट माबा माबि खालामना होदो ओमफ्राय भिडिअ'खौ नायबाय थानोब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरोना एकदम नै